बेस्ला थुनथुलियाबो गोसोआनो गाज्रि मोनबाय थाबाय खोमालै। मानो मोना जानो, डिभर्सबो जाबाय, फारसेनिफ्राय गोबां जाथाय जालांबायना बिनि लाइफआवबो। आगोलथ' बिराद हेपि थायोमोन मानसियानो, एकदम दुस्थ' टाइपनि। नाथाय दायो बोरैबा सिरि सिरि थाग्रा जाबायलै। सानबोला आंहासो बोरैबा नांलायलाङोलै। बे सानानो बिदि खालामबाय, गावनो हाबा खालामबाय, दाना बिब्दिसो जाबाय। दाबो जेबो गाज्रिथ' बुंनो थांला आङो, मानो होनबा खाफालाव जि लिरनाय दं बेथ' जानायालाय जाखायोना, रावबो हमथा हाखाया। औ नंगौरा, थुनथुलिखौ आंबो मोजां मोनोमोन। आंजों हाबा जाबाथ' आं जेब्लायबो हेपियैनो दोननो नाजागौमोन, हायाबाबो ट्राइ खालामगौमोन मोजाङै मोजां लाखिनो। दाथ' आरो मा बुंबावनोलै, जायासैबा आंजों हाबा। आरो मानसिनि लाइफआवबो प्रब्लेमफोरानो जोबनो थांमारा नामालै? फारसेथिंजायथ' अखाफोर बेस्रा, बेखौबो सानबा बोरैबा दुखु नाङोलां। बिनि लाइफआवबो दुखुआ खम गैयालै। बिमा थैबाय, बिफायाबो जेलाव थांबाय, आरो बिनानाव बिबाजै हारसिं न'आव खामानि मावग्रा गैला रावबो। बोरैबा दुखु नांस्रायो आं बिस्राखौबो फेमिलिखौ। फारसेथिं आंनि लाइफ मादि जागोन, आइखौबो हारसिं बोरैबा गिनायसो मोनसै आङो। जोंनि मानसिफोराबोथ' आंनि साया माब्लाबाबो खारखानाय नङा। आयै, नोंनो माबोरै खोन्थानो आङो, मोनसे समाव आं ओरैबायदि गेंआव हाबफ्लांबाय, बैनिफ्रायनो आं ओंखारफिननो हाया जाबायलै। आं जेरावखि थाङा जेरावखि थाया आंखौ पिछा खालामबाय थाखायो आंनि सायाया। मोजांथ' जानो सानो, नाथाय मा खालामनो, गारनोबो हाथारा। ओरैबो जाया ओरैबो जाया जाबाय लाइफआनो, मा बुंनो आरो दे। थेवबो बेफोर खामानिखौनो गारथारनो सानबायमोन आं, नाथाय थेवब्लाबो नायलाय फैखाथारो। आंनि आइयाल' जेबो दाजाथों, आइखौथ' जेबो जाहोखाया आङो। जे जाथाय जानानै थांबाय बिनानावजोंबो थांबाय, बैफोर जाथायफोरखौ सानब्ला बोरैबा बिखायानो गावनाय बायदि मोनस्रायो आङो। आबा लक्ष्मण, ओइ आबा। हो आयै। नै जाम्बा गथ', अमा बेदर एवनाया जाबाय। आरोबा माथो नोंलाय लोगोफोरजों पिकनिक जानो ना मानोबो खोथा बुंदोंमोनलाय, मा जाखो? दिनैथ' 1 थारिख, हा थाङा होमबा आबा? आयै, थांनोलाय सानदोंमोन, नाथायो लोगोफोराबो लिंबायानो थादोंमोन, आं थांनाय जायासैलै। माने थांला बायदि नंबाय आङो। दिनै नङाबाबो माब्लाबा थांसै खोमालै। दालाय आरो निउ इयार बोथोर जाबायानो थाबाय, पार्टि जानायानो जानाय जाबाय थागोन ना। इस नंगौ आबा, अब्लालाय गोदान बोसोराव नों न'आवसो थानोसै। औलै आयै, ओमफ्राय न'आव थानायालाय मा जानो? ओइलाय नोंजों थागोन ना आङो, नोंबोथ' जेरावबो थांखाया। बबेयाव लिरनाय दं ओमफ्राय आयै, माबा निउ इयारबानो जे पार्टि जाथारनांगौ बेरायथारनांगौ होननानै? नाङालै, न'आवबाबो जायोना। निउ इयारालाय मा, गोसोजों माबाबाबो निउ इयार जायो, पार्टि जाबाबो निउ इयार जायो। जेरैबाबो ना, आंनि आइजों थाबाबो आंनि थाखाय निउ इयार गासैबोलै आयै। बेरायनोथ' सानोलै आयै, नाथायो दाना बालायलाङोबो बोरैबा। सेंग्रा बैसोआवनो मानो बाबायबायनोसै? दानो बेरायखायाबा एसे फुरथि खालामाबा आबा सना, देनां बिहामजो लाबोला न'खर सामलायनायावनो दिन थांगोन माथो। अ बावदोंसोलै आयै। आङो ना नों अखाफोरखौ नायबाय थानो होननाया दहाय फट' खेबनानै लाबोदोंमोनलां, नायनोबा दं आंनि फनाव। ए नंगौ, लाबो अब्लालाय, हा नाया मा जानोसै, आंलाय नायनो लुबैखादोंमोन। आलासि जानोबो लेंहरासैबो मायासैबो, मागोआवसो लेंहरथारसैहां, लाबोखा एबार मागोआव आबा। जागोन दे आयै, लाबोआ मा जानो, लाबोगोन आङो दे। गावबो फैनो होनखादों। ओमफ्रायनो अखाफोरा नोंखौबो थांजानो लुगैदों गावसिनाव आलासि जानो आरो माब्लाबा, गावहाबो फैयो नालाय। ए दे थांजागोन हा माथो, बिबाजै बिनानाव दं होनदों नामा आबा? औलै आयै, थांदो आरो माब्लाबा, आं दोनलांसै। दे बिदिबालाय, हा फट'गा देखायदो। बाबायै नायथारसैबो, दा बेदर जाखांनानै नायदोरा दलदनो। आयु जेरैबाबो जायोहाय आबा। ओमफ्राय नोंसोर सानैजोंलाय खेबदोंना खेबाखै? नोंसोर सानैजोंबाबो मोजां नुगौमोनदां, नायथारगौमोनहां। खेबदोंब्रा आयै, नायदोल' दायो माबायदि फैदो, मोजां ना गाज्रि। आंथ' ओरैनो फट' खेबजालाबायनो बायो, थेवबो खेबजाबाय आङो। मोजां दे आबा बिदिबालाय, हा खम समायदों बे होमबा, नायनोसो लुगैबायहां। र' अमा बेदरखौ माबा लायग्रोखानोसै आराम नायबाय थानोसै, फनाव नायै नायै ओरै बेदर जाबाय थानोसै ने आबा। औ दे आयै जागोन। बे आबा जायख्लङा फनबो थिखोआ माबो थिखोआ, बहायथो थांखो बेलाय? लोगोफोरजों थांनो होनना थांदों, बे पिकनिकआवसो थांथारबाय खोमाहाय। हा खिन्थालांनांगौ, मानो खिन्थायाफालाय बेलाय? मोनथिगौ दिनैलाय 1 थारिख बयबो पिकनिक जाखागोन। अब्लाबो ना, हा बिमानो खोन्थालांबालाय मा जागौमोनसै? मानसिफोरनिफ्राय माबा माबिबो खोनाबा लुबाय थायो। एखनबा माबा स्कुटियाव सोरबा हिनजावखौ सिख्लाखौ थिखोना लाङो, दोनहैयो, लाबोयो। नंगौना नङा बाथ्राफ्राबा? गावनाव सोंबा लोगो बुङो। जेन'बा दाबायदि बैसोआवलाय थाखायो लोगोआलाय, मा हिनजाव मा हौवा। गोसथोलायदोंबाबो बोरैबा जुदि गाज्रिखौ मोनसनबा मा जानांगौसै? बेखायनो गिलायलाङोहां फिसालाखौबो। बिब'आनो गोदो जिबायदि जानानै थांबायना, बुजायबायो आङो गथ'खौ लागौबा लागौबा। दाबा आरो मा फारसेनिफ्राय बिफा गैया माया, हारसिं बिमा। देनांबा आंखौ नायगोना नायासै? आयं। बेबो सासे नै गथ'आ, बेखौबो आरो मा बुंनो? गावनि अख्रां जिदावनो मा जालांखो बेनाबो दिनै जिउआ। औ बाबुसान, नैहाय आं हाथायावसो थांनो ओंखारदोंमोन। ए, हारसिं थांनो ओंखारखो ना माथो आयं? औहाय, आं बे बाबु जायख्लंनो फन हरबाय बायबाय। स्कुटिखौ थाब लाबोगौबा सानदोंमोन आं। गैया माथो, दाबो लाबोदियासै। लोगोफोरजोंसो पिकनिकआव थांबायगोनहाय। औलै आयं, बेखायनो आङो जोंहा बाबु अलंबारखौबो पिकनिकआवसो लांनो सानदोंमोन। ओरैनो बेरायथावथाव थांनो बुंदोंना गथ'आ। हे, अलंबारखौ मोजां बाबु, लांजायो माथो। आरो नोंनि गोसोसै लाङोबालाय। गैयाहाय, आंथ' हले थाङा एबाराव जेरावबो। न'आवनो जोंहा नै जुरिजों नोमाजों आंजों बेदर एवना जानोसै न'आवनो। नोमबैजों आंजों गासैबो ज'नो दायो मोनायावहाय थिगसे बेदरखौ एवै जायै, बेहायनो लोङै जायै लोङै थानोसै। आरो न'आवनो मोसानांगौबा जोंहा न'आवनो मोसानोसैहाय। गोजान गोजानाव थांलाबाय थानायाव गैया गुसु गुलाफ्राव। मोजां दे आयं। आंबा आइखौ बुंनाय नायदोंमोन थाङो नामा होननानै, नाथाय थाङानो मालाय। दाख्लैफोरलाय एसे थांगोन बायदि बुंबाय थादोंमोन। आंबो लिंदोंमोन ओरैनो जमा थांनो, नाथाय दा थांलानोहाय। रावबो थाङाबालाय आरो माथोबाव? आंबो बहाय थांबावनो, न'आवनो जानोसै। दे आयं होमबालाय, माबाफोर नांगौबा बुंखाबानो जाबाय, दा लायना होफैनोसै आङो। लायनायालाय अमा लायखाबायमोनहाय नोमफाया, लायना दोनफैजोबखाबाय गासैबो। दा मोनायाव सङै जायैल' जानांसिगौ। एकदम मजा पार्टिखा नामा होमबा आयं दायो मोनायाव? हा, बिदिनो होननांसिगोन आरो। ओमफ्राय नै बाबु, बिदिबा थुनथुलि बिहामजो आरो बेबो थाबालाय जोंहा न'खराव नै बांसिन डाबल खुसि जागौमोन ना बाबु। नोंलाय माथो लायनायालाय बोरै जाखो बेबायदि? प्लिज आयं, आरो थुनथुलिनि खोथा बरनलायबाय। मोनथिगौ नोंसोरनि गेजेराव मा जादों, नाथाय जों मोजां जाजानो लुगैदोंमोन आरो नाथाय आयं, आङो बे थुनथुलि हिनजावखौनो नांखाला। जोंनि गेजेरावथ' डिभर्सबो जाखाबाय। थेवबो आङो आंनि गोरोन्थिखौ मानिनानै सरि बुंनानै बेखौ लायनो थांदोंमोन, नाथाय गावनो फैयासै। देनां गाव फस्थायनांगोन बियो। निमाहा बिसेयावबो निमाहा होआ, एथ' लेबेल मारियो। बेबायदिखौलाय मानो आयं आं गाबथाबबाय थानांगौ नामा बिनि थाखै? बिनिख्रुइ साबसिनखौनो मोनगोन माथो आङो। बाराखौबा रागा जोंबा आंनाबो जुदासोलै। गावनो उनाव फस्थायगोन बियो, फस्थाय फस्थाय। आयंना नायबाय था, जोंनि दरखंआवनो फैनानै गाबै गाबै आंखौ सरि होननानै बुंफैफिनगोन गावनो एबार। आंहाथ' आंनि गोरोन्थिखौ निमाहा बिखाबाय नालाय, एबार गावनि बारि। हाब, मा खोथा जाखो बेलाय बाबु? मा नों नोंनि आइखौ सानाखै? दा बेनोबो मानसि थाफानांखागौ सासे नङा सासे। नै जोंबो एसे एनै खामानि ओंखारबाय थायो, बोरै थाफाबाय थाजानो? माने एखनबा समाव हायाना, बेखायनो बिहामजो थाबालाय मोजांमोन आरो दा एसे मदद मोनोमोन बांसिन। नोमानि हालोदखौबो नोंबो मिथिखायोआनो। आयं, आं आइनि थाखाय नांगौबाना आरामसे माबाखौनो बेबस्था खालामनानै होगोन, आइनि केयार खालामग्रा। बे थुनथुलियाल' बेखौ केयार खालामनांगौ बेथ' नङाना। आयु, होमबाबो आबा, माने न'नि मानसिया न'नि मानसि ना, केयार खालामबालाय मा जानो? बिहामजोआ नै दा माने जुरिजों एसे मिलायलायोमोन नालाय, बांसिन केयार खालामनो हागौमोन आरो। आयं, थुनथुलिजों आंजोंबो जेबोआनो गैखालाबा नोंसोर मानो बिब्दि बुंबाय थाखो दे? दा बेखौ लाबोफिननो थांनायालाय थांदोंमोन आं, अब्लाबो गोसोआव माने गोसोखौ हमथा हमथानो, थेवबो मानियासैबा मालाय, फैयासैबा आंबो मा खालामनो हानो दिनै? औहाय, मारैथो बिदि जालांखोबा? दे होमबा बाबु, थाथ'दो, आं थांना फैनोसै थाबनो। ओमफ्राय अलंबारखौ लांनो होननाया लांदो दे, बहा लाङो? आइया दाख्लैनिफ्रायनो माबा पिकनिक पार्टि जागासिनो, ओमफ्राय जुमायबो लोंबावलायोसो। आफा गैयिखाय मोजांसो जाथारबावदोंदां बेनो। माबा जि ओरै थांलाय ओरै थांलाय थांबाय दं। आगैमोनखौबो मोनथियाखै, आबैखौबो मोनथिथाराखै दासान्दि। जोंना आबैयाबो दाबो हामाना, बोरैबा सिङाव दुखु मोनना थाथारबायदांलै। आबैनि दख'नाखौबो सुना होआसै आइया आंनो, दायो सुना होनोसैलै। सान्दुंआबो बारा गैला, दा थाब सुनांसिगोन आं। मामा मेहेर मोनाबो दासान्दि फैथ'थारासैना। फन हरनोबो आइयासो फनखौ लाबाय थायो, हरनोनो मोनला मामा मोननो। मामा सानाबो फैथारासै, मामा मेहेराबो। आंबो आबैमोननाव थांगौमोन। बयबो मालाय पिकनिक जाजोबदों, आंहाल' गैया जेबो। थांनो लुगैबाबो मोना, गोसो बायदिखौनो खालामनो मोना मोना जाबाय आं। आं बोरैबासो मोनो, गोदान बोसोरावनो गोसोआनो मोजां नङा आंना। आइयाबो माबा मोनसे बुंबानो आबैमोननाव थांनो थांनो होनबाबो थाङाल' होनो। आबैखौ सोर नायगोन मागोन बुंफ्लायो, ओमफ्राय गावबो न'आव थाला। आफाया थाबाथ' जि रागा जोंखागौमोन आइखौ बिदि जौ लोंबाय थानायखौ मिथिबा। आइयाबो ना बांद्राय बांद्राय लोंगासिनो दासान्दि। आं दा माबा मोनसे बुंबाथ' रायखागोनसो आंखौबो। लांना फैसै आङो, बहा थाङो गाव लुबैयो, आं सोंसै गावनाव। दे होमबालाय। दोनलांनांगौबालाय दोनलांसै आं आयं, हाथायाव थांनो होननाया। नांला दे बाबु, आंनो थांनोसै। नैलाय अट'जों थांनो हायोना। दे होमबालाय आयं। गोदान बोसोर फैलायलांबाय, नाथाय गोदान बोसोरजों लोगोसे थुनथुलियाबो गोजान जालांबाय आंनि। माब्लाबाबो साननायालाय सानाखैमोन थुनथुलि, नोंजों आंजों जे माब्लाबा समाव जों गोजान जागोन। नाथाय मोनसे समाव आंबो बुजिस्लाबासै, नाथाय दा मोनसे समाव नोंबो बुजिस्लाबासै। माने निमाहा बिसेयावबो नोंबो जेबोखौनो सानासैबा मालाय। मा नोंखौ खुलुमथाबबावनांगौमोन नामा आङो? नाथाय आंबो एसेबां सिङाव थाग्रा नङालै नोंनि, नोंखौ जे एसेबां खुलुमथाबनो। गोरोन्थि जादों, सरि बुंबाय, आरो माथो खालामबावनो हानो आंलाय। ओरैनोबाबो बे एसे लेबेल बाराखाना, गावखौ बिराद बांसिननिफ्राय बांसिन अनजानो लुगैयो, खर' गिदिर बारा बे थुनथुलिया। थाथों दे होमबालाय, बुजिहलाय आंबो माथो ब्रा ब्रा लेंथाबबाय थानो रा। अखाफोर नों सफैबाय आरो बेखौनो फैगोना फैयासो नंदोंमोनलाय नोंखौ। हा मेहेर, नों जौसो फेदों ना मायोलै? समा बेसेबां जाखो? नोंखौ आङो निउ इयारसो उइस खालामनो फैदों। मा एसेबां हराव? आंथ' नै उन्दुलाय लांबायानोमोन, माने बाजै मोनाबो उन्दुबायमोन। दा बाजैया नेगासिनो बेयाव। मा जाखो साननानै ससे बैसिम फैबाय, ओमफ्राय मा जामारदों मेहेर? आब'आबो फैदों, आब'निसो न' दा, आं जेन'बा नोंसिनाव थांबायानो दे, माथो जानो आंनि बिब'नि न'। ओइ अखाफोर, गाज्रि मोनबाय नामाब्रा नों? गाज्रि मोनालै, आं नोंखौ हेपि निउ इयारसो बुंनो फैदों दा। ओमफ्राय नोंहा निउ इयार बुंनो बिब्दि बुंलायनांगौ आरो माथो फनावबो बुंनो हायोमोन। नों फैथार फैथार होननायखाय मा जामारखो साननासो फैदों र' आङो। होमबाबो फैबायथ'ना नों, फैबायथ'ना। होद आं बिराद नोंखौ लोगो हमनो गोसो जाथारना फैबायलां, एसे लोगोफोरजों रंजादोंमोन आरोना निउ इयारनि। नोंलाय नों रंजायाखै निउ इयार हेपि पार्टि जायाखै? ओहो, आं बिदि पार्टि सार्टि जाबाय थायासैहाय एबाराव, माने गोसोआबो थिग नङाना। जोंहा नानियासो थांदों पार्टि जानो। होद होमबालाय लांगौमोन आं नोंखौ पार्टि जानो, पिकनिक जानो। गावा फनावबो मोजां रायलायलाब्रा, आगोलावसो रायलायोमोन। मा जाखो ना आंखौ गाज्रि मोनबाय नों? ओइ ओमफ्राय माजों फैदों नों? गारिजों? लामायावबो थानानै रायलायनो एसे उसुबिदा, फै न'आव थांना रायलायहैनि बाराबा। निउ इयार बोथोरावलाय बयबो रंजाखायो, माथो उसुबिदा जानो रा अखाफोर। नों बुङोबा बेदर लायसै आं आरामसे नोंसिनाव, बाजै नोंनि बाजै आंनि आब' नों जों साथामजों पार्टि जानोसैब्रा ना मा होनो? नोंसोर बेदर एवदो जागोन ना अखाफोर? होद आं फैनायखौ गाज्रि मोनाब्रा, निउ इयारखौ आं नोंखौ निउ इयार बुंनो फैलायथारदों। एथ' नोंखौ हर गेजेरबाबो मा हर मा सान एखेसोखाना। नङा माने माहि, दाथ' आरो बहा 12था बारलायलांबायना, पार्टि जाबावनोसै। नों आंखौ आखाइ खालि फैदों नङा होमबा? नंदों सानदों नङा होमबा? र' र'। नङा बिब्दि नङा मेहेर, फै न'आव थांना रायलायगोन ना। ओमफ्राय माथो बेवहाय। न' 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 नङा नङा, बेहायनो आं र' आखाइ खालि फैयाखैथ' आङो। र' दै अखाफोर। आयु हाबाब, ओरैनोथ' पिकनिक जाबा जेबो आन्दाजखौनो मोना, गोजांदों ना गोलोमदों। आहाहा, अर सायनायनि मजायाबो मोनसे आलदा फैखायो गोजां बोथोराव। जोंहा थेख्लायाबो बा दाबो सफैया माथो न'आव। आयौ आयौ गोमसारजोबखाबायलै पिकनिक जानायाबो, खाथ्रा बरिया थामाम मोनोलै मालाय जानायखौनो खोनाब्ला, उन्दुनोनो मजा नांलायो माथो। मालायबा जानायबा जानाय। नाथाय आंहालाय माथोबाव बिदिनोसै आंना बारा इन्जय गैयाबाबो थेवबो मालायफोरखौ जानाय नुनानैनो खुसि जालाबायना थानोसैलां। उफाय नट। आंनि जिउआबो बिनिख्रुइ बेटारसिन जागौमोन आरो जुदि आंनि जिउआव सुनि ग्रह नाङामोनबा। नाथाय आंनि जिउआव सुनि ग्रह नांनानै थाबायना। जि सानो थुनथुलिनि लाइफआव मानो बिनि उल्थाल' जायोबा। आइ थुनथुलि, हा माथो अर सायबाय थाखोसै नोंलाय? गोजां बोथोराव गुसुफ्रावनो थाबाय थानोसै अराव। आखाइसो हांदोंलां आयै, आरो नै मालायफोरनि दामनाय देनायखौ खोनाना गोसा मोसानो मोसानोसो जाबाय थादों। इस हाबाब, गोदान बोसोरनि ओमफ्राय फार्स्ट दिना माबोरै नांखो आइ? माबोरै नांनोब्रा आयै, बेनो बे माथो जाखो दे। आंनि जिउआवलाय आरो थुनथुलिनि जिउआव जेबो गैयाना। 2024 मोन नालाय आगोलाव, दा नै 2025 जालायबाय। माथो दङ, नाम्बाराल' मोनसे चेन्ज जाबाय आरो लास्टना। बाखि आङो गासिबो बेनो बे मोनजोबोलै आयै। बे साननैसोआ नै दाख्लैनिफ्राय जि खुवा खुदोंहाय ने आइ? औ आयै, ओमफ्राय नोंहा थाबाय थानो हायो गुसुआव? उन्दुहैग्रोदोब्रा, आं दा उन्दुगोन ना, उन्दुनो ओंखारथ'वाखैलै। हाबा थेख्लाखौसो सानबाय दं आं। दिनै आइ फन हरनाय माला सफैगोन? गथ'आ गथ' नंजायनि खम नङाहाय बियो थेख्लाख्लानो। दा दानिफ्रायनो हर थौलायनाय पिकनिक जाग्रा बियो, दालागै सफैनांसिगौमोन। जेबो नङा दे आयै, दा फैगोन बियो, आं दा फन खालामगोन। ओमफ्राय आयै, आंबो फट' खेबना लाबोदोंमोनलै दहायो, माबायदि जादों नों नायनो? नुबालाय नायगोनथ' आरोहाय आइ, माबायदि नुदों नोंखौ? दे गाबोन फुङाव देखायदोहाय, दिनै नायथ'ला आं। दे जायो होमबालाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। लोगोसे आरो आंनि आंगो सनामोन, आंनि भिडिअ नायगिरि बयनिसिमबो हेपि निउ यार। बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअआथ' एसे सुंद'यै जाबाय, थेवब्लाबो लाबोबाय आं दसे सम। लोगोफोर, नोंथांमोना नायनानै बोरै नांदों फोरमायहरलायदो। जाय जाय कमेन्ट खालाम मोजां मोनो, जोंनि नायगिरि सनामोन, आदैमोन, आयंमोन, नोंथांमोनाबो कमेन्ट खालामबानो जाबाय, लाइकखौबो हरनो बावाबानो जाबाय दे। जाबाबो जायाबाबो जाब जुब लाबो साबलायबाय जोंना। दे होमबा दिनै थांथ'नोसैलाय। थाथ'लायदो होमबा लोगोफोर, जेबो प्रब्लेम जायाबा नेक्स्ट एपिसडजों थाबैनो फैफिनसैलाय। दे होमबा ना, good night, happy new year बयनिसिमबो, बाय बाय।